आङो बिपिएफआव दंमोन आगोलावहाय माने बै अमर सिं जेननाय समाव आं आगोलाव एबसुमोन मामा पिसिडिआर बाहाय आङो आगोलाव होबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव माने अमर सिं जेननायनिफ्राय आङो बिपिएफआव थानानै दासिमाव बिपिएफआव दंमोन आरो ओमफ्राय दा बिपिएफआव माने सरकार गैला हिसाबै सरकार गैयियाव थानानै मा लाब बिदि साननानै आं दा सरकारजों जयेन जानो गोसो जादों। माबायदि थासारियाव सोलिगासिनो दं दा बिपिएफ दिल्लीयाव? बिपिएफ दिल्लीयाथ' दा माने सरकार गैला प्राइमारिबो गैला गोदाव सोराव खुनु अफिसाव मानसियानो थाला बेफोरबायदि आरो नोंथांमोननि नुनायाव दा इउपिपिएल दिल्लीया बिराद स्ट्रं। औ स्ट्रं। दा माबायदि मावलांनो सानदों इउपिपिएल दिल्लीयाव? दा इउपिपिएलजों बिदिनो जयेन जानानै बिदिनो खौसेयै थानानै बिदिनो ओंखारफानानै मा रोखोम खोनासंनानै बिदिनो थाफानो लुबैदों आरो। मा समस्थियाव गोग्लैयो? जोंना दादगारि हाथिसार। एम रन्जित बसुमतारिया बे समस्थियाव माबायदि मावदों होनना सानदों नोंथाङा? मोजाङै मावदों। मोजाङै मावदों। नोंथांमोनजों लोगोसे दिनै नैबे एमसानि न'आव फैनानै नोंथांमोना जयनिं जाफैबाय। साबैसे सोद्रोमाफ्रा दिनै बेहाय जयनिं जाफैबाय? जोङो दा 19 जन जयेन दं। 19। औ 19। जायफोर बिपिएफआव दङ बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायगोन फैनो थाखाय? बिपिएफआव दङफोरखौ आङो थांनानैब्लाबो मोजाङै बुंहैनांसिगोन दा जयेनिं जाबाय हिसाबै। बसुमतारी बिथांमोननि मावनायखौ मोजां मोननानै दिनै नोंथांमोना इउपिपिएलआव जगदान होबाय। मा पार्टियाव दंमोन नोंथांमोन? जोङो आगोलाव बिपिएफआवमोन। सिगाङावबो गोदो बिदिनो नांलाय खमलाय दावराव दावसिनि समावबो जोङो गोबां खस्थ' मोनबोनाय हिसाबै दा इउपिपिएलखौनो जोङो जोबोद मोजां मोनो। बेसे गोबाव बिपिएफ दोलोखौ सापर्ट होबोदोंमोन नोंथांमोना? गोबां सापर्ट होबोदोंमोन थेवबो जोङो अनसुंथाइ मोनाखै जेबो गैया आरो गोबां नांलाय खमलाय बेनिखायनो जोङो दिनै इउपिपिएलखौ मोजां मोननानै सापर्ट होदों आरोखि। जयन्त बसुमतारिया दि बे जायगानि समस्थिनि क'क्राझार लकसभा समस्थिनिनो सासे बिजाथि एमपिनि बिथांखौ देरहाजानो लुबैयो नामा? औ देरहाजानो लुबैयो। जों मोजाङाव थानो लुबैयो आरो गोजोन थासारियावल' जोंना।